खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बीजेपी इउपिपिएल नि गोरोबथाया सोलिबाय थागोन बिटिआरआव जेबो सोलाय-सोल' जाया बुंदों हिमन्त। बीर लाचित बरफुकननि सायाव लिरनाय 5 लाखनिबो बांसिन लिरबिदांफोरखौ सोरखारा मोनबाय। हाग्रा ओनसोलाव थानाय थागिबिफोरखौ होख्रांनो फैग्राफोरखौ खोन्दो दानस'नांगौ बुंदों रमाकान्त देउरि। गुवाहाटीआव हानजायारि बुथारनाय जाथायखौ लानानै 4 दुथांखौ हमबाय। भेरगावआव आफ्रिकान स्वाइन फ्लुनि सन्देहआव गोबां अमा बुथारफैदों। कसुगाव ओनसोलनि रायजोफोरा दालां गैयिनि थाखाय जालाखार जानांदों। अरुणाचल प्रदेशनि हलंगियाव डनिपल ग्रीनफील्ड एयारपर्टखौ गाहाय मन्थ्रिया बेखेवबाय। राजधानी एक्सप्रेसनिफ्राय टीटीईजों नाख्लायजानाय फाइकि जुवानि थोंनैबो आथिंआ जबाय। गोबां फोरोंगिरि मासिया लांदां जानानै दङ सेसाफानि गोजौ फरायसालियाव। दानिया फैदो आबुं रादाबाव। बीजेपी आरो इउपिपिएल दोलोनि गोरोबथाया सोलिबाय थागोन बिटिआरआव जेबो रोखोमनि राजखान्थियारि सोलाय-सोल' जाया बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ आथिं हमहैनायजों लोगोसे बीजेपी बिपिएफ गोरोबथाखौ लानानै बीजेपीनि आफादगिरि जेपि नाड्डानो लाइजाम लिरहरनायनि उनावनो बिटिआरनि राजखान्थिया मावग्लुंदोंमोन आरो रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे गोनो गोथोआ नुजाथिदोंमोन। नाथाय बे समावनो बीजेपी इउपिपिएल नि गोरोबथाया थाबाय थागोन आरो बिटिआरआव जेबो रोखोमनि राजखान्थियारि सोलाय-सोल' जाया होननानै रोखा खालामनानै होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसे कंग्रेसनि हेंथा गसंथानायाव बीजेपी आरो बिपिएफनि गेजेराव मोजां सोमोन्दो दं होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बबेखानि हाग्रामा महिलारिया दिल्लीयाव बीजेपीनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमहैदोंब्लाबो जोबोद थाबैनो सोलायगोननि आसा गैया होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायदों। बेनि सिगां रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि भवेश कलितायाबो बीजेपी आरो इउपिपिएलनो गोरोबथाया सोलिबाय थागोन होननानै 15 नबेम्बर खालि फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बीजेपीआव थाबैनो जयेन जानो हागौ आरो बिटिसिखौबो थाबैनो दखल खालामफिननो हागौ होननानै बे समाव बिटिआरआव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। मानोना हाग्रामा महिलारिया रायजोआव गावनि पपुलारिटी गोमालांनायखौ लाबोफिननो थाखाय आरो दोलोनि सिनायथि थामोनथाखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय नाजाथाबदों। महावीर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सानखौ जर'खायै फालिनो थाखाय आसाम सोरखारा बायदि हाबाफारिफोर लादों। फैगौ 24 नबेम्बर खालि वीर लाचित बरफुकननि जोनोम सानखौ लोब्बा लानानै रायजोनाङै गुबुन जायगायाव 7 साननि हाबाफारिजों लाचित जयन्ती फालिनो लादों। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव साननैनि हाबाफारिजों लाचित दिवस फालिगोन। मख'नो गोनांदि लाचित बरफुकननि 400थि जयन्ती फालिनायखौ लोब्बा लानानै रायजो सोरखारा रनसाय लिरनाय बादायलायनायबो बानजायदों आरो बेनि थाखाय आसाम बासिनिफ्राय लाचित बरफुकननि सायाव लिरनाय लिरबिदांफोर बिहरदों। रायजो सोरखारनि बे हांख्रायनाय बायदियै लाचित बरफुकननि सायाव लिरनाय गासै 5,37,152 लिरबिदांफोरखौ रायजोनि खना-खनला ओनसोलनिफ्राय मोननो हाबाय होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामदों। बेजों लोगोसे महावीर लाचितनि 400थि जोनोम सान फालिनाय बे जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो सुबुंखौ गिबि मन्थ्रिया साबायखर होदों। फिन दान्थे बिदान्थेयाव मरिगावनि एमएलए रमाकान्त देउरि। बे खेबाव बीजेपी एमएलए रमाकान्त देउरिया गेवलां मेलाव ट्राइबेल सुबुंफोरनि हिंसायारि खामानि मावनो थुलुंगा होदों आरो मोनसे गोदान दान्थे बिदान्थेयाव हाबसो होदों। मोनसे सुबुं थुबुरमा मेलाव रमाकान्त देउरिया बुंदों दि जोंनि थागिबि सुबुंफोरा हाग्रा ओनसोलनि हाखौ दखल खालामनानै थानो हायोब्ला जर जलुमै होख्रांहरो आरो इभिक्सन खालामो। बेनिखायनो दानिफ्राय बेबायदि होख्रांनो फैग्रा हाग्रा बिफाननि सुबुंफोरखौ सिखा रुवा लावथि लानानै खोन्दो
दानस'नानै हो मख'नो गोनांदि मरिगावनि एमएलए रमाकान्त देउरिया टिवा जुवा परिषदनि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारिनि गेवलां मेलाव थागिबि सुबुंफोरखौ हिंसायारि जानो आरो हिंसायारि हाबा मावनो थुलुंगा होनाय बिबुंथिखौ होदों। रमाकान्त देउरिया गाहायै टिवा सुबुंफोरखौ थांखिनानै बेबायदि हिंसाखौ थुलुंगा होनाय बानबुंथिखौ होदों। ओरैहाय बे बानबुंथियाव रमाकान्त देउरिखौ फिन गोख्रों दान्थे बिदान्थेयाव हाबसो होदों। बबेखानि जोंनि हायावनो जोंखौ होख्रांनो बिसोर सोर? लावथि जं लानानैब्लाबो जोंनि हाखौ जोंनो नांगोनानो। बियो जोंनि मोन्थाय। जों थागिबि फिसा। बियो जोंनि हा। हाग्रा बिफाना जर जुलुम खालामनाया जेबो आयेन गैया। जों जर जुलुमैब्लाबो बेयाव थानो नांगोन होननानैबो रमाकान्त देउरिया बुंदों। गुवाहाटी नोगोरमायाव हानजायारि बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै 4 दुथाङा हमजाबाय। फाथासिल पुलिसआ हमनो हादों 4 दुथांफोरखौ। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां सानजा गुवाहाटीनि गंसे हाइजें गुदामाव सुनिल शर्मा मुंनि सासे सुबुंखौ दुथांफोरनि हानजाया बुग्लि बुग्लि बुथारदोंमोन आरो बे जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ दिनै 4 सुबुंखौ हमनो हाबाय। हानजायारि बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै हमजानाय 4 सुबुंखौ फारियै मुन्नाफ आली, आमिन हामजा, आब्दुल रेजाक आरो आब्दुल रेकिब होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला 4 दायनिगिरिखौ फाथासिल पुलिसआ दिनै बिजिरसालियाव हाजर खालामनानै 5 साननि थाखाय गावनि जिम्मायाव लाबाय आरो बे हानजायारि बुथारनाय जाथायखौ गोख्रोङै नायबिजिरनो जागायबाय। मख'नो गोनांदि सुनिल शर्मा मुंनि सासे सुबुंखौ हाइजें गुदामाव खामानि मावग्रा माखासे दुथांफोरा हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन। बबेखानि बे हानजायारि गाग्लोबनाय जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै सुनिल शर्माखौ बोखांनानै जीएमसीएचआव दैथायहरनाय जादोंमोनब्लाबो उनाव डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। साख्रि गैजायै सेंग्राफोरखौ गावनि आथिङाव गसंथा होनो थाखाय बिटिआर सरकारा फिक मिशन हाबाफारि फोसावनाय समावनो उदालगुरि जिल्लायाव गोबां अमानि फार्म खुलिनानै गावनि आथिङाव गसंथानो हादोंमोन लाइमोन सेंग्राफोरा। नाथाय बे अमानि फार्मफोराव स्वाइन फ्लु बेराम सन्देरनायनि सन्देहआव फार्माव थानाय अमाफोरखौ जिल्ला भेटेनारि बिफाना बुथारफैदों। उदालगुरि जिल्लानि भेरगावनि कसारिपारा गामिनि जदुराम राभाया 2 बोसोर सिगांनिफ्राय गावनि धोनजोंनो जोबोद खस्थ'यै गंसे अमानि फार्म खुलिदोंमोन। बे फार्माव दानसेनि सिगांनिफ्राय अमाफोरनि गेजेराव खिनाय, गुजुनाय आरो थै गोबानाय जानानै अमाया मासे मानै थैनो हमो। बे खौरांखौ भेटेनारि डाक्टारनो खौरां होनायाव भेटेनारि फार्माव नायफैनानै सिम्बल लानानै थांनानै गोजौ थाखोसिम दैथायहरनायाव आफ्रिकान स्वाइन फ्लु जानाय बाथ्राया सोराङाव फैयो। दिनै उदालगुरि जिल्ला भेटेनारि आरो एनिमेल हासबेन्डारि बिफाना कसारिपारा जदुराम राभानि अमा फार्माव मोनसे हानजाया फैनानै फार्माव थानाय गासै 180 फिसा गिदिर अमाफोरखौ बुथारनानै फबनानै दोनो। मख'जायोदि दानि बिटिआर सरकारा खामानि गैजायै लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि आथिङाव गसंथानो अमा फिनानै मोनसे राङारि गोख्रोंथि खालामनो मावथांखि लादों। नाथाय बेबायदि स्वाइन फ्लु जानायनि मुङाव जौ अमाफोरखौ बुथारनानै लांदां खालामोब्ला बिटिआर सरकारा फोसावनाय मिशन फिकआ जाफुंसार जागोन ने? ना बिदिनो सेंग्रा सिख्लाफोरनि अमा फिसिनानै राङारि बिथिङाव गोख्रों जानाय सिमाङा सिमाङावल' जानानै थागोन नामा? बे जाबाय साननो गोनां बाथ्रा आरो मोनसे गेदेर सोंथि। मख'जायोदि बे जदुराम राभानि अमा फार्माव गासै 180 मा अमाखौ दिनै बुथारनाय जाथाया जिंगानो गोनां जादों। गसाइगाव महकुमा कसुगावआव मोजां दालां गैयिनि थाखाय जालाखार जानांदों ओनसोलनि माखासे थागिबि सुबुंफोरा। मिथिनो हानाय बायदिब्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फेसादाब्रि मान्दारिया नांजाबनाय खावरा दैसानि दालांआ गोबाव समनिफ्रायनो बायनानै थानायनि जुनै ओनसोलनि माखासे थागिबि रायजो राजाफोरनि हान्थिनायाव जालाखार बिलाखार जानांदों। रिपर्ट बादिब्ला नांगौ बायदि दालां गैयिनि थाखाय हाथिगड़, रमेन्द्रपुर, कमतला आरो निउ तरतरानि फरायसाफोर, फालांगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा हान्थिनायाव गोबां खस्थ' आरो खैफोदजों दैसाखौ बारनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बे दैसानि दालांखौ फाहामनो गले गले खावलायदोंमोनब्लाबो सिगांनि सोरखारनिफ्राय लानानै दानि सोरखाराबो जेबो उदिस लायाखै होननानै ओनसोलनि रायजोफोरा गोख्रों अजद होदों। बेजों लोगोसे बे दालांखौ थाबैनो बानायनानै होनो थाखाय सोरखारखौ खावलायदों। सा-सानजा रायजोनि बयनिख्रुइबो गुवारसिन आरो जोबोद गोनांथार रायजो अरुणाचल प्रदेशनि हलंगियाव डनी फल ग्रीन फिल्ड एयारपर्टखौ दिनै 19 नभेम्बर सनिबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रायजो राजानि थाखाय बेखेवनानै होबाय। अरुणाचल प्रदेशनि राजथावनि इटानगरनिफ्राय 25 किल'मिटार गोजान आरो आसाम सिमायारि गहपुरनि राजगड़जों नांजाबनाय हलंगिया बे गोदानै लुफुंजानाय एयारपर्टनि मुंखौ डनी फल ग्रीन फिल्ड एयारपर्ट मुं दोननाय जादों। अरुणाचल प्रदेशनि रावाव डनीनि
ओंथिया जादों सान आरो फल'नि ओंथिया जादों अखाफोर थामहिनबा सान अखाफोर ओंखारजेननाय गासै 640 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंजानाय बे बिरखं गाथोननि गुवारथिया जादों 690 एकड़ हा आरो रानवेया जादों 2300 मिटार गोलाव बे बिरखं गाथोनाव से घन्टायाव गासै 200 हान्थियारिफोरा हाबनो हागोन होननानै फोरमायथिदों भारतनि एयारपर्ट अथरिटिनि डाइरेक्टर जेनेरेल दिलीप सनजानिया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवनाय बे हाबाफारियाव गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव गाव गाहाय मन्त्रि जाजेननायनिफ्राय गासै मोन 7 बिरखं गाथोनखौ लुफुंनाय जाबाय बे बिरखं गाथोन बेखेवनाय हाबाफारियाव मिरुनि आसेन मन्त्रि किरेन रिजिजु आरो अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि प्रेमा खान्डुजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो गोजौ सारिनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन बे खाबुआवनो 19 नभेम्बर सनिबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 8,450 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंनाय 600 मेगावाटनि मोब्लिब गोहो दिहुननो हानाय कामें हाइड्र पावार प्रजेक्टखौ रायजो राजाया मोनफुंनो हानाय बायदियै बेखेवनानै होयो। डिब्रुगढ़निफ्राय गोदान दिल्लीसिम थांनाय 20505 नम्बर राजधानी एक्सप्रेसनिफ्राय उत्तर प्रदेशनि बारेली रेल स्टेशनाव TTE जों नाख्लायजानाय आर्मी जवान सोनू कुमार सिंहनि आथिंआ थोंनैबो जबाय बे खौरांखौ बारेलीयाव थानाय मिलिटारी स्टेशननि हस्पिटालआ फोरमायथिदों मख'नो गोनां दि उत्तर प्रदेशनि बालिया जिल्ला भारसता गामिनि 30 बोसोर बैसोनि सोनू कुमार सिंहआ सुथि जोबनायनि उनाव राजथावनि जयपुरसिम गावनि इउनिट 24 नं राजपुताना राइफल्स इउनिटआव थांफिननो बालिया निफ्राय गाखोदोंमोन फुंनि 9:12 रिंगायाव जेब्ला बारेलीयाव मोनहैयो अब्ला राइफलमेन सोनू कुमार सिंहआ बायजोआव दै लायनो ओंखारदोंमोन बे समावनो राजधानी एक्सप्रेस TTE गुबुन साननानै खारफुहांनाय ट्रेननिफ्राय राइफलमेन सोनू कुमार सिंहखौ ट्रेननिफ्राय नाख्लायनायाव सोनू कुमार सिंहनि थोंसे आथिंआ जायगायावनो जखादों आरो गुबुन थोंसे आथिंआबो गाज्रि गेब्ले गेथे जादोंमोन होननानै बारेलीनि GRP इन्सपेक्टरा मिथिहोदों आर्मीनि सुबेदार हरेन्द्र कुमार सिंहनि एफआईआर बारेली रेल स्टेशननि GRP थानायाव राजधानी एक्सप्रेसनि TTE नि बेरेखायै मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै फोरमायबावदों बे केसखौ आर्मीया जोबोद गोब्राबै लादों होननानै मिथिहोबावदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारीकाटा मौजा सेसापानीनि ओनसोलनि गंसेल' नायल'जाल' सेसापानी गोजौ फरायसालियाव गोबां फोरोंगिरिफोरा आजिरा मोननायनि उनाव फोरोंगिरिनि पस्टआ लांदां जानानै दङ जायनि जाहोनाव थोजासे फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसुला फरायसुलिफोरा गोग्गो सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांबाय थानायखौ नुनो मोनदों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सैयद आब्दुल मालिकआ फोरमायनाय बायदिब्ला फरायसालिखौ गायसनजेननायनिफ्राय उनाव सरकारि महरै गनायजानाय समनिफ्रायनो बर' बिफानाव बिगियान आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैया लोगोसे हिन्दी आयदायावबो एसामिस आरो बर' मोन्नैबो मिडियामानो फोरोंगिरि गैया एबा पस्टआ लांदां जानानै दङ गाहाय फोरोंगिरिया मोनथिहोबावनाय बायदिब्ला सेसापानी गोजौ फरायसालियाव 6 थाखोनिफ्राय लानानै 10 थाखोसिम बर' असमिया मोन्नैबो मिडियामखौ लोगो नांनानै मोन 10 था थाखो जायो आरो गासै फरायसाया सा 400 जन दङ आरो बे मोन 10 थाखोआव गासै फोरोंगिरिया सा 12 जन दङ बे सा 12 फोरोंगिरिजों मोन्नैबो मिडियामनि थाखोखौ फोरोंजोबनायाव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांनायखौ फोरमायनानै बुङो दि गथ' गथायफोरनि इयुनखौ नोजोर बोनानै आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTC सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ थाबैनो सेसापानी गोजौ फरायसालियाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासिखौ थाबैनो सुफुङो आरो गथ' गथायनि जिउ दानायाव मदद होयो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।